माने मा थाखाय माने बिदि कार रेलि लानो गोनां जादों खुलुमबाय दिनैनि बे रादाब खौरां नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ आं जोंनि UPPL दोलोनि भेरगाव जिल्ला कमिटिनि जानानै बरायबाय दिनै 21 फेब्रुवारि सेन्ट्रेल कमिटि इउथ विं UPPL नि मानाव गेदेर आफादगिरि राकेश ब्रह्म बिथांनि नाजानायाव आरो जोंनि UPPL नि मानगोनां आफादगिरि एबा बारग' BTR नि चिफ प्रमद बर' सारनि बोसोन बायदि बा बिथोन बायदि दिनै UPPL इउथ विंआ मोनसे मेगा कार रेलि लादों बे मेगा कार रेलिया बेनो जोंनि UPPL जे मोनसे शक्तिशालि स्थितियाव दाबो दङ जोंहा सानै MP दं रायजो सभानि MP आरो लकसभानि MP 7 जन MLA आरो सासे केबिनेट मिनिस्टार दङ दा 7 जन MCLA दं आरो जोंहा 10टा जिल्ला कमिटि दं बेबायदिनो 40टा ब्लक कमिटि दं बेबायदिनो 500नि गोजौआवहाय जोंहा प्राइमारि कमिटिफोर दं आरो more than 3000 बुथ कमिटिफोर दं जों शक्तिशालिखाय दिनै शक्तिखौनो जों दिन्थिनांगोन मैदेरा खुनु दिन शक्ति खोन्थायाबाबो खिन्थु बे खामानि मावना दिन्थियो बेखायनो UPPL शक्तिशालिखाय दिनै मोनसे जों शक्तिशालि हिसाबै जों खामानि मावना दिन्थिनो नागिरदों बेनो जाबाय मेगा कार रेलि आरो बे मेगा कार रेलिया सारा पृथिबियावनो बयनिफ्राय देरसिन कार रेलिबो जानो हागौ खारन more than 1000 जोंनि कार रेलि भलन्टियार्सफोरा उदालगुरियाव जमा जाबाय आरो बेहाय जों भेरगाव जिल्लानि जानानै बे पानिरे सकआव जों बिथांमोनखौ वेलकाम खालामनो नेगासिनो दं बेहायबो दा more than 50 कार अलरेडि दङ एसे सिगाङाव बै मेकेन्जी सारियालियावहाय मोदैबारि ब्लक बिथांमोनखौ नेगासिनो दं वेलकाम खालामनो बे जाहैबाय जों बोलो गोराखाय जों बोलो दिन्थिदों बेखायनो जों दुरबल जायाखै आरो इलेक्सन जेननाय देरहाना थायो नैबे 2026 नि बिधान सभायाव UPPLआ BTR ओनसोलाव 15टा गेलेगोन बे फाइनाल जाहैबाय लोगोसे BTR नि बाहेरायाव 12टासो सिट जोंहा गेलेनो हानाय दं बेहायबो जोङो गेलेगोन बेबो फाइनाल जाहैबाय गतिके बोलो गोरा हिसाबै बोलो गोनां खामानि मावनो दिनै थागथियारि जादों बेखायनो बे मेगा कार रेलिखौ आं वेलकाम खालामदों बेहाय जों दङ आरो बेबायदिनो जोङो टंला बिधान सभा 48 नं टंला बिधान सभायावबो जोंनिफ्राय बिजाथि थागोन आरो गोबां बिजाथि नागिरनानै अलरेडि जोंनि मानाव गेदेर आफादगिरि प्रमद बर' सारनि टीम माने आर'जलाइ गथायबाय आरो बे जाहैबाय जोंनि कर्मिफोरनि बा जोंनि दैदेनगिरिफोरनि मावनांगौ हाबा जों शक्तिशालि हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ आरो जायखौनो बिजाथि होयो टंला बिधान सभा समस्तियाव UPPLआ देग्लाय देरहा होगोना रोखा